खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गाराव इउटुब चेनेल नोंथांमोनखौ माने गोसो गोरबोनिफ्राय नैबे आबा दुमब्रुनिफ्राय स्राय बारायहरलायबायखि आबा दुमब्रु हंलानि गन्थङा नायनाय माबायदि नैबेनि फिसाला आरो नैबे गन्थंफोर नायनि ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय लोगोफोर दा आं फिरफिलि गाखोनानै बिजनियाव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय बिथांमोनहा उलुबारियाव थांनो नागिरदों गेसनि लिंक खालामहैनो जाहैदों गेसनि आरोखि जारलासो नै लोगोफोर बिसोरो गावस्राबाय ओमफ्राय आंहा बिजनिनि गारि गाखोना थांबाय आरो बिजनिनि फिरफिलि ओमफ्राय र' मा होनोमोनलाय खर' लोबनानै थांदोंमोन नालाय आं खानायखौ एसे आगारसिनो थांबाय नैबे न' नुदोंना बे नुनाया गाइखेरनि गुदाम बांगालफोरनि हाया बर'निमोन ओमफ्राय बर'फ्रा फाननानै बांगालफोरनि फाननानै मालाय बिस्रा गाइखेर गुदाम खालामबाय आरो बिसोरसो मा खालामनानै जानो रोङो जों जेबोखौनो जानो रोंला माथो लोगोफोर जोंनि हौवाफ्रा मा खालामबावनांगौ। लोगोफोर फैयै फैयै आनिमोनाव दहायनो मोनफैदों ओमफ्राय साइड लोंखांलायबावबायसो नै ओमफ्राय नोंथांमोननो नैखौ एसे खिन्थानो होननानै आङो ब्लग बानायबाय आरो आनिमोना ओमफ्राय नै र' नोंथांमोननो बानायना खोन्थानोसै आं एसे माबायदि बानाय बेखौ मस्ला मस्लि बानलु बिदि जायो लोखिफोर लाबोनायो ओमफ्राय आंहा नुवाखै आरोखि नुबा लागौमोन आरो हिसाबै गाव बानायफेरबाबो जाहैदों गथ' गथ'बायदि मोजां बानायनो मोनबाय मोजां मोनबाय आरोखि बानायनो गेलेगोना गेलेया न'आव थाबा बुस्थु बायो गथ'फोरनि गेलेनो थाखायसो मोजां आरोखि बियो गथ'फोर गेलेनोसो मोजां होनदों मा मस्ला गेलेगोन बेयाव गावसोराव नै खबायाव बिदि आरोखि जोंखौ दा आयौ मा गलायबावो देरजासो माथो सिखा बायदि आरो बियो आयौ माथो गोबावथारलाय आदै गोबावथारलाय मालाय जग गोदान लाबोदों ओमफ्राय आंहाबो बिहरदोंमोन आरो ओमफ्राय गैया आं लाफायासै मालाय गावसोरल' लाबोदों 800 जाहैदों बे जगा बरिया नै सिङाव पितलनि आरो गुसु थायो नामा दैया नै थायानो हुख'बा जामोन कालारल' फोननाय नामा ना होननांगौ बेखौ सायाव स्टिल आरो जा मोजांखा बथल गिदिर गिदिराव होग्रा बायदि मोनबायदोंहाय दैयानो जानाय नङा खोमा एसेल' जाथारगोन गिलासथाम आयु ओंखामखौ बायनाय लोगोफोर आनिमोनाव फैसा लांनो फैनाया ओमफ्राय ओंखामखौ मोनजालांगोन जाहैदों गिलासथाम बे थोरसिया गासिबो हाबायाव जोथोआव जाखानाय गोजा बे गिलासफ्रा ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम आं मोनजासिगोन आरो बिसिनाव थास' आथिं ओंख्रै ओमफ्राय नै मैथाखौ फिसिदों मैथाजों नाजोंखौ मैथाजों ना ओमफ्य थास' आथिं भाजा ओमफ्य दंबावो नामा दंबावो बेसर बेसर भाजा दंबावो आं आलासि नालाय मिथिया नालाय मेथ'खा बाथोन मेथ'खा बाथोन ओमफ्राय बेसर भाजा दंबावो जाहैदों ओमफ्य आलासियाथ' नोंथांमोना मिथिखागौ जेरावखि थाङा मावाबा मोनजाया होननानै बेयावबो बिदि अबस्था आरोखि जेखाइखौ लादों लोगोफोरजों दा जाखां लोंखां थांनोसैलाय बिजनि नोगोराव ओमफ्राय बिजनियाव एसे माबा माबि लानांगौ दं आरो ओमफ्राय आनिखौ लोगो लानानै थांसैलाय आरो मालाय खिफि होलायदोंहाय खाख'ना फंखौ नायखानोसै फैखादों आं एसे सारनि र' आंबो होबाखैना नेरिया जि बख'ला बायदिखौ मोदोमसो गारदोंहाय आरामनो थ' फैदो लिपस्टिक गैयामोन नोंनाव दङथ' इ फोनांसिगोनसो आंहा लिपस्टिक नङाबा जाथारा ओरैनो बानायसैनोसै खै हाजारनि लिपस्टिकआलाय आंहा दाम गोसानि लिपस्टिक बायनो होनै गैयाहाय नंगौ बेमैनि माखौ लिपस्टिक बेमैना नै लोगोफोर फैयै एकदम बिजनियाव मोनफैबाय रिं रेन्ज नागिरदों आरो जों दा ट्रेक्टरनि मोनानो नाय बबाव नागिरनांगौ मोनानो रिं रेन्ज नागिरदों आरो माबा 120 नांगौ ओमफ्राय गैयानो जाहैदों एलाइसि असरत दा बेयावबो गैयानो एलाइसि असरतसो जाबा लागिबावनोसै जामते हलियानो नायदों मा जाखो नायाबा अखा होनदो र' मा होनोमोनलाय बेखौ नागिरदों आरो हा दखानाव सोंबाय आंहाबो फिदिंदों दालायखौ फिदिङाखै बेथ' बेनिखाय हबाखै ना बे खाब दोननायखाय नायदो सोंनाय नायदोंमोन दामानो देन्जारसो दामथ' बेसे बिसोरो 800 हरि होदोंमोन फर्निचार दखानाव थोरसि दोनग्रा माबा माबि दोनग्रा लाना फैदों आरो नै हनुमान मन्दिर खाथियाव नायदों नैबेबायदि पार्टि बै थोरसि दोनग्राया नै बिदिया बिदिखौ आरो वालावसो थुना दोनग्राखौ ओमफ्राय बायदि सर्टेजखौ लुबैगासिनो आं मालानि दिनाव बायनो हागोन मिथिया नैबो मोजाङानो आरो वाव नायग्रा लोगोफ्रा अखौ मोजां नुदों बेखौ दंफांनि बायदि खामानिसो नैलाय मा बुस्थु इसि माबा मा होनोमोनलाय फ्रिज ना मा बुस्थु इयो फ्रिज ना मा बुस्थु itu yang produk Arab na iklananगौ जायो नै लोगोफोर लाबाय आरो मा होनोमोनलाय थोरसि दोनग्राखौ फानथ'दोंहाय दखानाव लाबाय आरो हनुमान मन्दिर खाथियावनो मन्दिरा नै थांबाय हनुमान मन्दिर होनो बेयावनो लाबाय आरो फिटिं खालामदों दा फिटिं खालामनायाव आधा घन्टासो लागोन आनिया नेगासिनो लोगोफोर आंना मबाइला सुइच अफ जासिगोन आरो नै जानोसो बावला ओमफ्राय मा होनोमोनलाय
न'आव थांनासो डाइरेक्ट ब्लग बानायनोसै आरो आं नै बेजों आंजों नेगासिनो फिटिं खालामगासिनो आरो आदा पथिमोन ओमफ्राय दाबो फिटिं खालामनायानो जाथ'वाखै ओमफ्राय दा न'आवसो लोगोआवसो थानोसै गैला आंना मबाइला सुसिगासिनो आरो डाइरेक्ट न' मोनफैनासो खावब्लानो जालायबाय आरोखि नै ओमफ्राय आं मा लाबोदों माने मिथाइया जाखांजोब्बाय मिथाइया माबा होनोमोनलाय चिकेन पक'रा लाबोदोंमोन आरो आं मा होनोमोनलाय मैथा मा हा मैथाजों नाजों जानोसै आरो मैथाया आं मैया बागरखौ बाजारनिफ्राय लाबोनानै दोनखायो दंखायो दाबायदियावथ' मैथाया बिराद गोथाव जाखाबाय मैथाया फिथाइ गोरलै गोरलै ओंखारनायजों मेजेम जायोहाय बिराद गोथाव जायो ओमफ्राय दा मैथाजों नाजों संनोसै आङो ओमफ्राय आंनि थोरसि दोनग्रा लाबोनायखौ नोंथांमोनहा फिटिं खालामनानै माबायदि नुदों एसे नायदो र' नोजोराखौ लिपस्टिकखौ माबायदि नुदों जा मोजां नुनायमोन दा ओमफ्राय आनैनिसो आरो नै आंनि थोरसि दोनग्राया उल्थासो दोनदों ओमफ्राय खुमब्राया फुख्रियाव थायनायमोन आरो फुख्रिनि खेंहोनायाव ओमफ्राय दाख्लै गोग्लैनानै दंमोन ओमफ्राय हाननानै दोनबाय आं मैया माने बे ओरै जागोन आरो सोरबा सौथु बेंगा बिदि जागोन आरो माबायदि नुखो माबा लाबायहाय बेयावनो 25 लाबाय 25 2,500 लाबाय आरो 2,500 गोजोननाय लाबाय बेखिनियावनो फैगोन ना फैया मिथिला दोननाया मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै आरो गुदुङा मोनब्रै थारमाने लोगोफोर बेखौ लानो होननानै थाङाखैमोन आं बिजनेससो खामानि दंखायोमोन नोंथांमोननो खोन्थाहरदोंमोन आं फैसा लायनो नागिरदों होननानै आनैनाव माबा मा होनोमोनलाय आनैनि नङा आरो माबानिसो बेलेगनिसो ओमफ्राय आनैखौ बख'नानै दोननो होबाय ओमफ्राय आं आनैनिफ्राय लानानै फैबाय आरो जोंहा ओमफ्राय बिजनेसनि बेवाइ दंफैबावोसोहाय इसिनाव आनैमोनाव दा फैना मानि मिन्थिया आरो फैबाखै फैयाबा गावनि गोसोसो गाबोन फुङाव ओंखाम खब'से लानानै थांफैसै आरो नों रायलायहराखै दां हा आदा बलिनजों रायलायहराखै आदा बलिनजों रायलायहराखै आदा बलिनजों रायलायहराखै नामा नोंलाय मानो रायलायहराखै खोनायो बिदिनो हा मा होनदों ना एवनायनि बुसारखि एव बिराद बिदै नाखौ लिरलाबायबा नाया बैयाव हरदों मानसियानो नों थानानै बिराद बिदै ना बेरनायखौ सहाय हाथारा बेवाय मा आं गाबज्रिनायखौ खोनाथाराहाय नोंलाय हे माला फैनाय होनदों दासो फैदों मा होनदों आदा बथल अबाव मोनदों नांलाय आदा बथलखौलाय हा आदा बथल लाना थांनांगौ जाहैदों उनाव गावनो आरोखि थारमाने गाव लोंनाय मा होनदों हा मेथाइ गोथाव लाबोआखै बिजनिनिफ्राय बेवाय दं होननानै मेथाइ गोथाव लाबोनांगौ ओमफ्राय हर थागोन नामा हर थागोन ना थांगोन नों हर थागोन आं ओंखामा आनो थिंगिनाव गाबोन जोंनाव जादो होमबा गाबोन फुङाव ओंखारलांनो हादे आरो गाबोन जोंनाव जाथोंसै आरो ने फैना फैयाखै फैदों फैदों हा फैया हा फैनो जादों हा सबासिगोन आंखौ मा खौनो जाबाय जायोना जाया नोङो जायो होननो हाला नोङो जायोबा जायो जायाबा जाया बुंनो हाला नोङो माबायदि लाखिया बे साराया अत्याचार गोसोम जायो ओमफ्राय बे सारायखौ गारहरनोनो अनो ओमफ्राय बोरै फासिगोन मालाय बोरै फानहरनो आरोखि माबा मा होनो गोदोनिनो सारायखा आरोखि बेयो माबोरै एफा गोसोम खालामनानै लाखियो अबावबा साराया बिदिनो गोसोम जायोलै साराय मोजां नङा गुड मर्निं लोगोफोर आं अखा नायनानैसो ब्लग लानो हाबाय आरो ओमफ्राय एकदम मैया मा होनोमोनलाय ना एवनायावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय एकदम जानाय लोंनायफोरखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामलाबाय थानो हायासै ओमफ्राय जोंनाव मानसि फैनानै होदोंमोन बेनि थाखायनो गैया बावलायलांबाय आं उनाव ओमफ्राय बिदिनो खामानि बेस्थ' थाबाथाय बावोना लोगोफोर ओमफ्राय दिनै अखा नायनानैसो आं ब्लग बानायनो हाबाय आरो ओमफ्राय नै दिनै अखा नायैनि खाजा आरोखि बहल लेंगासिनो आङो न'निनो बहल थाजा लकेल बहल आरोखि न'निनो ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय बिजनिनि बेवाय फैनानै दंफैयो ओमफ्राय बिथांखौबो एसे गंगालाव लोंहोनो नागिरदों बिथाङाथ' एसे गंगालाव बिराद सोमोन्दो नालाय ओंखामखौथ' जानायानो गद गैया बिथाङा बिराद ओंखामखौनो जानायानो खम आरो ओमफ्राय ओंखामखौ जोंनाव जानो थिनदोंमोन ओमफ्राय मेरला जाथि खुरमा नालाय बाहागियानो लामसाम नालाय ओमफ्राय ओंखामखौ जाया जाहैदों जोंनाव ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय ओइ बेवाय सासेनाव जागोन आरो बेवाय बे फिरफिलि सालायबाय थाग्रा बेजों लांबाय थाग्रा फिरफिलिया ओमफ्राय बे मैया आं माबा लाबोनाया मा होनोमोनलाय मेसिन लायनो माबा थोरसि दोनग्रा लाबोनाया बे बेवायनाव जासिगोन आरो ओंखामखौ ओमफ्राय दा जोंनाव गन्थंगलाव एसे लोंफैगोन जाहैदों ओमफ्राय बिनि थाखाय ना सारबाय ओमफ्राय दाउ हमनानै दोनदों ओमफ्राय दाउखौबो जानायानो गद गैया बेदर फिसाजों बारा सोमोन्दो गैया एसे गन्थंगलावजोंल' सोमोन्दो गैया ओमफ्राय दाउआबो हमना दोनखाबाय दा जायो होमबा फुथारनोसै जाया होमबा गैला आरो ओमफ्राय जायखिजाया ना सारनो नागिरदों ओमफ्राय नै आङो बहल लेमगासिनो लकेल बहल बेखौ जानोसै आरो जोंहा दिनै लकेल बहल न'निनो मैया आनैनोबो एसे लांफादों आं बे बहलखौ बांद्राय नालाय दासान्दि जोंहाथ' जानाया साब्रैबाबोथ' नैबे जाखायानो ओमफ्राय नैबेहा एसे जायो आरो बा लेखा फरायनायानो नुवाखै डेन्जारसो मा खालामबावनो आयु जारलासो मोनबाय आं अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर
आमा देखायनाय एसे देखायनिफ्राय दिनै खानायनि खाजाखौ आरोखि जानाय लोंनाय खाजाफोरखौ आं एसे फुङावनो थाबथां थिबथां बानायोहाय लोगोफोर फुङावनो माने जेनेबा 8टा 9टासोसिमावनो आंना मोनखांजोबनांगौ आरो ओंखाम ओंख्रि ओमफ्राय बाहेरा खामानिखौ उनाव लासै लासै मावबाय थाबाय ओमफ्राय माबा मा होनोमोन बिदिनो बाहेरा खामानि मावहोलांबाय बिदिबो मावहोलांबाय ओमफ्राय नों फुङावनो संखायाबाथाय सानसुआव मा खामानि जाबो बेखौ बुंनो हायाना बिनि थाखायनो संखानाय जायो आरो ओमफ्राय गाव गावनि थाखायबो मोजां जेनेबा नों संनानै सिरा थानो हाबा सोर जानाया जाबाय थाबाय उन्दुनाया उन्दुबाय थाबाय मावनाया मावबाय थाबाय नामा होनो लोगोफोर जेनेबा फुङावनो संखाबा नों बबावबा थांनो गोसोबा जेनेबा सोरबाफोर माबाफोर बुंदोंबा माबाफोर खबर जाबोबा थांब्रबनो हायोना ओंखाम ओंख्रि संखांनानैसो गोबोर गारो आं लोगोफोर ओमफ्राय अमा आदारखौ फुङावनो होखायो आं दिनै होनाय जायासै आरो जेनेबा सिला आरि सिबखांबानो थारमाने बिजावजालिनि हांसो दंहा बिराद दिगदार एकदम मोखाङा थिगआनो ससेबो आन्दो जानो हाया आरोखि मोखाङा दसेबो आन्दो जानो हाया ओमफ्राय जै एसे आन्दो जाबाथाय एकदम हांसोआ होथारो ससे एरैबानो गाग्लाब गुग्लाब होथारो बिनि थाखायनो आं फुङावनो होखायोमोन आरो अमा आदारखौ दिनै होनाय जायासै दिनैजों मैयाजों एकदम होनायानो जायासै फुङाव सानसुआव होबाथाय नेबाय थानांगौ फुङावनो होबाथाय नेनांलाया आरो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय नैबे बहल हानायावनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि बेवाइ बिजनिनि बेवाइखौ नायनो लुबैदोंमोन नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो ओमफ्राय अब्ला भिडिअआ एसेयावनो जोब्बाय बाय बाय एसे लोगोफोर नै सिखाया जि गोफारहाय बे सिखाखौ लाबोग्रा नै बेयाव बौजाबावबायसो नै बेयाव बौनानै दंबावोसो आरो नुदोंना नुवाखै हाहांबाय आरो नै एसे फिसानो नै बोरैबा ओरै खेबनायाव बौदों आरो बाय बाय लाभ इउ अल कपि बान्दा कपि